स्कुलनि थांलाय फैलाय बेबस्थाथ' बिराद गाज्रि सोलिदों ओमफ्राय दा थांनोबो हायाखै फैनोबो हायाखै आरो सरकारनिसिम बेखौनो खावलायदों जोङो जाहाथे जोंनि फिसाफ्रा फरायनो मोननाय जानांगौ सरकारा बिनि थाखाय राहा लानांगौ नोंथांमोना सरकारखौ खावलायनो सानदों नामा सरकारखौ बेखौनो खावलायो जोङो जाहाथे जोंनि गथ'फोरखौ एसे फरायनायनि थाखाय माबा मोनसे माबाखौ उपाय खालामनानै होयो जों बेखौनो नागिरदों आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद समस्ति जिंगाबिल बियाबनि 2 नं बाथौगुरि रिलिफ केम्पआव बे समाव बाथौ बिमुनसानि जानानै जों दंफैयो आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा थांनाय मास मोनसेनि सिगाङावहाय जाबायदि लान्थ्रियै जुब जुब अखा हादोंमोन बे जुब जुब अखा हानाय बेलायावहाय गोबां बर' न'खरफ्रा दैजों लोमसाव जानानै बेबायदि अना खना रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों आरो बे रिलिफ केम्पआव थानाय गासैबो जोंनि रिलिफ केम्पनि सुबुं बिथांमोना मा अबस्थायाव दं मा थासारि दं गासै बाथ्राखौ जों मिन्थिनो थाखाय बे समाव फैदों बे समाव जों बिथांमोनखौ जोङो बाथ्रा मोननैसो मिन्थिनो लुबैगोन आदा नोंथांखौ खुलुमबाय जोंहा जिहेथुनिखि उदालगुरि जिल्ला बाथौनिफ्राय जिहेतु बिथांमोना नुजाथि फैनानै जोंनि जिहेथुनिखि 2 नं बाथौगुरि गामियाव थाफैनानै जोङो गामि दरबा आलायखुंग्रि खन्थाफारा 1 नं बाथौगुरिजों लोगोसेयैनो 2 नं बाथौगुरि आरो लोगोसे बाथौगुरि जोङो गामि दरबाजों जोङो दैनि उतपात खालामजानायाव जोङो रिलिफ थाफैनो गोनां जाहैबाय दा जोंनि जिहेथुनिखि गामि दरबाजोंनो जोङो न'खर संख्याखौ जों लानानै न'खर संख्याखौ लाजोबनानै जोंनियाव गासै जोंहा माबानि 55 न'खर दङ 55 न'खर दं ओमफ्राय गासै फिसा फिसौ हौवा हिन्जावखौ लाजोबनानै संख्याया जाहैबाय जोंहा 267 जन बेसेबां जन जानानै दङ बे रिलिफ केम्पआव थानाय नोंथांमोना बेसेबां सान जाफैयो जोङो थाफैनाया जिहेथुनिखि आङो इंराजिखौ बारा मिथिया आं इंराजि बायदिसिनाखौ मिथिया हिसाबै जोङो आसार मास 1 थारिखनिफ्राय जादों आरो आसार मास 1 थारिखनिफ्राय जादों जोङो इंराजिखौ बारा मिथिया हिसाबै आसार बांलाखौनो हमबाय आङो आसार मास 1 थारिखनिफ्राय जादों बे जानाया जाहैबाय जाहोना हरनि समाव जादों हरनि समाव जानाया जाहैबाय 11:45 जाबायमोन हरनि बेबायदि जादोंमोन बेवहाय ओमफ्राय अलंकट मानि सोरबा मिथिदों सोरबा मिथियाखै बेफोरबायदियाव जोङो माखासे सोरबा मिथिनाया न'खरखौ गाबज्रिहैबाय आदा बाजै होननानै फोजानानै माखासे जोङो गावजों गाव गामिजों गामि लेंहरलायनानै फोजाहैनानै जिउखौ बासायनाय जादों जिहेतु नोंथांमोना आसार मासनि 1 अक्ट'निफ्रायनो बे रिलिफ केम्पआव रैखाथि मावबादायाव दंफैयो बेहाय रैखाथि मावबादायाव थानाय अबस्थायाव नोंथांमोना जानाय लोंनाय थानाय बेबस्थाया माबायदि जाना सोलिगासिनो दा ओरैबायदि जादों जानाय लोंनाय अबस्थायाव जोंहा माखासे फार्स्टआव सफैदों जिथुनिखि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सफैदों बेयाव सफैदों जानाय लोंनाय माखासे माइरंजों लोगोसे दालि होफैदों होफैदों बिदिनो होफैनानै आरो माखासे बिनि उनावबो माखासे जेनेबा पार्टि हिसाबै जेनेबा होफैबाय थादों खननै खनथाम बिदि होफैदों जोंनि बर'फोरनि गोबां आफादफोर दङ माहारि आफादफोर जोंनि बर'फोरनि माहारि आफादफोरा बेबायदि नोंथांमोननि बे हालोदखौ नुनानै खबर लानो फैदोंना फैया फैदों गासिबो फैजोबदों ब्रह्म धोरोमनिफ्रायबो फैबाय माखासे बिदिनो समाज सिबियारिफ्राबो हाबफैदों जिथुनिखि फरायसा आफादफ्राबो गासिबो मदद होजोबदों जाहाथे बर' हारिया थांना थाथों आरो दैबानानिफ्राय रैखाथिखौ जाहाथे बारग'नो हाथों होननानै बिथांमोनाबो माखासे मदद होजोबदों आरो आथिखालाव नोंथांमोननि जानाय लोंनायजों लोगोसे बेबायदि बेहाय सावस्रिनि देहा मोदोमनो बेराम आजारनि थाखाय बेबायदि माबाफोर उसुबिदायाव गोलैदों नामा उसुबिदाया बेनो माने जोङो गासिबो न'खर न'खर थानाया उसुबिदा जों दा सरखारनिफ्राय सोरनिबा पार्टिनि अनसुंथाइजों जोङो प्लास्टिक न'आव थानो गोनां जादों दा बिनि थाखाय आरो गरम बोथोर सान्दुंजों लोगोसे जोङो माखासे प्लास्टिक सिङाव हाबसोना थानायाव बेमार आजार गोग्लैदों नोंथांमोना बेयाव मास मोनसे जाबाय बे रैखाथि मावबादायाव थाफैनाय दैबानाजों लोमसाव जानानै दुखुथिया थासारि अबस्थायाव दङ बेहाय नोंथांमोननि जिथु खुदियाफोर दङ बे खुदियाफोरनि बेराम आजारनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा
दंनायालाय दङ जोंनि खुदियाफोरा एसे एनै बेराम जादों जानाया ओमफ्राय मुलिखौलाय होफैदों डाक्टरा ओमफ्राय होफैनायाव दा मुलिनि नामखौबो सिनाया नालाय ओमफ्राय जों दा खुदियाफोरनो दौनो मोनाखै ओमफ्राय दायोथ' खुदियाफोराबो एसे एनै लोमजाबाय थादों बेफोरनो जों सिनायैखाय होनो हायाखै आरो दा नामफोरखौबो मिथिया नालाय मुलिनि नामफोरखौ बिनिखायनो मानो हायाखै आरो जों नोंथांमोननि रिलिफ केम्पआव थानाया मास मोनसे जादों बे मास मोनसे जानायावहाय नोंथांमोननि ओंखाम संना जानायनि बेबस्था बेयाव थानायनि बेबस्था बेयाव लेट्रिन खालामनायनि बेबस्थाया माबोरै सोलिगासिनो बेथ' उसुबिदायानो जागासिनो दा जोंनो बेयाव नांगौ बायदि जगारखौथ' जों मोननो हायाखै बे दैखौ बबेनिफ्राय लोंनाय जायो नोंथांमोना मालायनि टिपखलनिफ्राय लायना लोंफैयो जों गुबुननिफ्राय लाबोनानै लोंनाय जायो जिहेतु बे गोबांथार न'खर दङ नङा होमबा बे गोबांथार न'खराबो गुबुननिफ्राय लाबोनानै लोंनांगौ जादों बे दैनि जगारनिफ्राय सरकारनिफ्राय बेबायदि जेबो राहा लानाय जायाखै नोंथांमोननिसिम गैया जेबो जगारखौनो होफैनाय जायाखै जिहेतु नोंथांमोना बेहाय जिखिनि न'खरफोर दं बेयाव लेट्रिननि बेबस्थाफोर माबाफोर राहा लादों नामा दैनि बेबस्थाथ' जेबो लायाखै नामा जेबो राहा लायाखै स्कुलनि थांलाय फैलाय बेब'स्थायाथ' बिराद गाज्रि सोलिदों ओमफ्राय दा थांनोबो हायाखै फैनोबो हायाखै आरो गथ'फोरनि लेखा फरानि जेबो बेबस्था खालामनाय जायाखै गभर्नमेन्टनिफ्राय जायाखै आदसा दा बे नोंथांमोना मा सानदों जे खुदियाफोरा जे फरायसालियाव थांनांगौ बिथांमोना मोजां जानांगौ बिथांमोननि राहा लानांगौ बेनि सायाव नोंथांमोना सरकारा मा खालामनो नागिरदों सरकारनिसिम बेखौनो खावलायदों जोङो जाहाथे जोंनि फिसाफ्रा फरायनो मोननाय जानांगौ सरकारा बेनि थाखाय राहा लानांगौ नोंथांमोना सरकारखौ खावलायनो सानदों नामा सरकारखौ बेखौनो खावलायो जोङो जाहाथे जोंनि गथ'फोरखौ एसे फरायनायनि थाखाय माबा मोनसे उपाय खालामनानै होयो जों बेखौनो नागिरदों आरो नोंथांमोना जिहेतु बे रैखाथि बादायावहाय मास मोनसे जाबाय आरो बेसेबांसिन बेबायदि थानायनि लुबैदोंना बेनिफ्राय गुबुन जायगायाव थांनाय बेबायदि सानदों ना सानाखै जोंथ' दा इयाव थानो गोसो गैला माने जों गावनि न' दङ जों इयाव थांफिननो लुबैयो जाहाथे दा दैयाबो आरो खम जायाखै आरो न'खरफोरावबो न' बां बायलांजोब्बाय जों मायाव थाहैगोन बेखौनो लुबैयो ओमफ्राय आं बुंनो सानदों बेनि गेजेरावनो जिथुनिखि जोङो बेनि गेजेराव सारा सोङाखैबा आङो बुंनो सानदों सारखौ खावलायदों जाहाथे बा सरकारखौ खावलायदों जिथुनिखि दैखौ जाहाथे सरकार थरफनिफ्राय सारमोनाबो थांनानै होबथानायनि राहाखौ लायो आरो होबथानो हायाबा जोंथ' आरो बेवहाय थांनानै थाहैनायनि केपासिटियानो गैया दा बिनि थाखायनो सारमोनाबो नायफैदों जाहाथे सारमोना बे दैया मा रोखोम दङ बेखौबो नायनानै थांनानै जाहाथे सरकार धोरोमनिफ्राय जाहाथे थांनानै सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों नैबे दैखौ जाहाथे प्रटेक्ट खालामनो हायो आं बेखौ खावलायबाय आरो लोगोसेनो नैबे मोनसेयानो दैया जोङो गामि दरथाम दरब्रै दरबायानो गासैबो गाहेल जाजोब्बाय हिसाबै दैयानो बेजों बोहैगासिनो दङ आं बेखौ खोरांखा हिसाबै जेनेबा सारमोननि सिगाङाव बुंफोरनाय जाबाय जोंथ' दा बेहाय मालाय गामिनि जायगायाव जों थाबाय थानो हाया दा बे हिसाबै जोङो गथ' गथाय गासिखौबो लानानै जोङो बे प्लास्टिकनि न'आव जों बेसेहा गोबाव थाबाय थानो दा बिनि थाखायनो जोङो न' थांनानै थाहैनो थाखायबो दा न'आवबो लांजाजोब्बाय लोगोसे हा हु खुरखा जालांबाय दा बेखायनो जोङो सरकारखौ खावलायनाय जादों दा सरकारा जोंनो अननानै थानो थाखाय जोंनो एसे बेबस्था खालामना होयो नैबेखौहाय जोङो खावलायनाय जाहैदों आरो सरकार थरफनिफ्राय नोंथांमोननि दिनैसिम मा बेबस्था खालामना होफैनाय जादों सरकारफ्रा दा बेबस्थाखौलाय जेबो लानाय जायाखै रेसन पार्टि होफैनाय जाबाय सरकारा जानाय लोंनायखौ होफैदों एसे एनै नाथाय जोंनि फारसे इयुन संसार जालांनो थाखाय नैबेखौ बे सरकारा जेबो बेबस्था खालामनाय जाथ'वाखै आरो बेखिनि जोङो गोबाव सम जाबाय जोङो 2004 मायथाइनिफ्रायनो जोङो बेयाव हादान खुलिनाय समाव जोङो रायजो जाबोदोंमोन दाहालासिनो दिनैहालासे जोङो 18 बोसोर जाबाय खुनु बेला माने दैबानाया इदि जोंखौ सिलिंखार खालामाखैमोन एबाराव नैबे 2002 मायथाइयाव नैयाव जोंखौ सिलिंखार खालामजोब्बाय आरो दा बेखिनि आरो दा गिबियावनो आं बे 2 नं बाथौगुरि रिलिफ केम्पनिफ्राय बेखौनो सरकारखौ खावलायहरनो सानो दा जोंनि बे लोमसाव जानाय एरियायाव गंसे स्कुल दङ दा बे स्कुलनि गथ'फ्रा बे दैबानाया जोबोब्लाबो जोंहा स्कुला बन्द जानानै थागोन जिहेतु दैखौ बन्द खालामाब्ला दा दैया स्कुलनि सेरजोंनो माने बोहैगासिनो दङ दा बेखायनो बे
दैखौ थाबैनो सरकारा बन्द' खालामफैनांगौ थेफैनांगौ प्रटेकसन खालामनांगौ दाख्लैबावै थेफैदोंमोन थेवब्लाबो माने थेनायल'जों जाखाया माने जालिफोर नांदेरगौ दा एसे हेभियै माने बेखौ प्रटेकसन होनाय जानांगोन सरकारा नङाब्ला बे थेनायल'जों जाखाया माने दा बेखायनो आं सरकारखौ खावलायो बे 2 नं बाथौगुरि रिलिफ केम्पनिफ्राय खावलायहरनाय जायो जों गासैबो दा थाबैनो सरकारा खम समनि गेजेरावनो बेखौ प्रटेकसन लानायनि राहाखौ बेब'स्थाखौ खालामनांगौ लोगोसे गथ' गथायफ्रा जुदि बे दैखौ प्रटेकसन खालामनाय जाया अब्ला स्कुला बन्द'यै थायोब्ला बेकाराव थांगोन गथ'फ्रा रोंनायनिफ्राय गोजानाव जानगाराव थागोन दा बेखायनो थाबैनो जोङो गरम बन्द'नि उनाव जाहाथे स्कुलखौ खुलिफिननो हायो बिनि थाखाय सरकारा बेब'स्था लानांगौ बेखौ खावलायनाय जायो नोंथांमोना जिहेतुके फरायसालिसिम बा बेबायदिनो नोगोर सोहोराव बाजार हाथाइनि थाखाय देहा मोदोमनि थाखाय थांनो गोनां जायोबा बेनि सायाव जथेस्थ' निसय उसुबिदा गोलैगोन नोंथांनि लामायाबो मोजां नङा बे बेलायाव माबाफोर फोरमायगोन नामा दा जों दायो जाय रिलिफ केम्पआव दङ दा बे रिलिफ केम्पनिफ्राय मासबाद टाउनाथ' खमैनो 13-14 किल'मिटार गोजान जायो दा बे दैबानानि खेथ्रआव दा बेयाव लामा सामा खुरखावनानै गाज्रि जानानै दंजोबो दा बेखायनो सरकारा बे लामा सामाखौबो माने बानायफैनांगौ खालामनांगौ दा बेखौ जों खावलायनो थायो आरो कानेक्सन लाइनफोराबो जोंहा थारफोरा जना दंजोबो खुन्थाफोरा दा बेफोरखौबो थाबैनो बानायनानै होनायजों लोगोसे लामा सामाखौ बानायनांगौ होननानै जों खावलायहरनो सानो आरो रिलिफ केम्पआव माखासे बाथ्रा बा थासारिखौ जों नुनो मोननाय जादों बिनि माखासे रैखाथि बादाव थानाय बिथांमोननि जि देहा सावस्रिनि थाखाय सरकारनिफ्राय माखासे दावाइ बा मुलिफोर होफैदोंमोन नाथाय बे मुलिखौ बिथांमोना होफैदोंब्लाबो बे मुलिखौ बोरै जानांगौ बे मुलिखौ बोरै मा बेरामनि थाखाय जायो बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि मोजां रोखोमनि नार्स बा डक्टर फैनानै बिथांमोननो बिथोन होनाय जायाखै बा फोरोंफैनाय जायाखै ओंखायनो बिथांमोना जे मुलि होफैदों बे मावबादायाव रैखाथि बादायाव बे मुलिया कार्टुनाव जेरै दङ बे कार्टुनावनो दङ बिथांमोना बाहायनो हादियाखै नाथाय बिथांमोननियाव खुदियाफोर बा गिदिरफोर गोबां बेराम आजार जागासिनो दङ आरो बेबायदिनो गोबां बेराम जादोंब्लाबो बिथांमोना बे मुलिफोरखौ बाहायनो हायाखै मानो होनबा सरकारनि सावस्रि बिफाननिफ्राय बेबायदि मुलिखौ बाहायनो हानाय जेबो बिथांमोना फोरोंफैयाखै आरो जायनि थाखाय बे मुलिया बिथांमोना जेरै होदों बेबायदिनो कार्टुनाव दङ लोगोसे जों नुनो मोननाय जादों बे रिलिफ बादानि जानायनि थाखाय जा बिथांमोना जानाय खायद' होफैदों माइरं होफैदों बे माइरङा नै बेबायदि गाज्रि माइरं होननानै जों मोन्थिनो मोननाय जादों गाज्रि माइरंखौनो बिथांमोना होफैदों जाय बेबायदि मोजां माइरंखौ जुदि होफैब्ला बे मावबादाव थाग्रा रैखाथि बादाव थाग्रा बिथांमोना जानो हागोन ओंखायनो जों आसा खालामो बिथांमोना जाहाथे माइरंफोरखौ जाय बिथांमोना रेसननि थाखाय होफैदों बेखौ जुदि मोजां रोखोमै होफैयो बेबायदि गाज्रि माइरंखौ होयोब्ला बिथांमोना जानायाव जथेस्थ' उसुबिदा फैगोन आरो दुखुआव थानायखौ आरो दुखुआव दाफिनना होनाय जागोन ओंखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों बेबायदि मुलिखौ जुदि होदोंब्लाबो बिथांमोना जाहाथे मा रोखोमै जानांगौ बेनि सायाव माखासे नार्स फाथायहरनानै जाहाथे बेनि मुलिखौ बाहायनो हानाय बेब'स्था खालामनांगौ गोबां जिनिस जों माने बेहाय मोजां माने बेब'स्थानि गेजेराव नुनाय जायाखै बेखौ जुदि मोजां राहा लायो जों खावलायदों दिनै जोंनि बे रिपर्टनि गेजेरजों जाहाथे गासैबो बिथिङाव जाहाथे जोंनि रिलिफ बा रैखाथि बादाव थानाय बेखौ जों बिथांमोना मोनफुंनो हायो जेरै होदों बेखौ बाहायनो हायो बिनि थाखाय जोङो जोंनि बे रिपर्टनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय